दामगिरि बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनायखौ जासिहरबाय। आं दिनै बाय फैनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोनगोन। बैसागो फोरबो आरो बैसागो फोरबोआवनो बैसागो बिदायआव बैसागोखौ जों आगार हरसिनो। बैसागोआ दाखालिनो लिंहर जाखांबाय, नाथाय जों बोरै लिंहरखो बोरै मा जाखो बेखौ जों गाव गावनो मिथिलायगौ। बैसागो होननाय मोनसे सोदोबा माब्लाबानो सोलिनाय जों खोनानो मोनबाय थादों, नाथाय जोङो बेखौ लानानै दान्दिसे रंजाबाय थादों। नाथाय बैसागो सोदोबा आरो बैसागो रंजानाया माब्ला जोनोम जानाय बेखौ बुंनो हास्लाबाखिसै आरो थैगोन माब्ला बेखौबो बुंनो हानाय नङा। बैसागो बोथोराव बैसागो रंजानायखौ जों खुंबोदों, नाथाय खोथाफोरा जों जेराव समाव खुंबाय थानो हागोन हाया माखासे दङ सिंनि खोथा। बे सिङाव हमनानै लादों बे बैसागआ जाबाय जोंहा गाननाय जोमनाय दं, ड्रेस पार्टि दं, नै बेफोरबादिखौ लानानै बैसागो जों रंजानांगौ होननानै बुंदों। जोंनि सा सानजा भारतनि जेराव खनायाव थानाय आसाम हादोराव बे बैसागुखौ खुंबाय थायो, खुंबायानो थागोन। खालि ट्राइबेल माहारियाल', गुबुन हारिया खुङा। बे ट्राइबेल हारिया बैसागु लानानै एसे देरगा। बैसागोनि 1 तारिखनि आगोल मोसौ थुखैनाया जाथायावनो जोङो सनमान खालामो, मोसौखौ सनमान खालामग्रोयो, सानो मोसौखौ जोङो लोखि होननानै सानो। जेब्ला लोखिब्ला 1 तारिखनि आगोलनो मोनाबिलि समाव संक्रान्ति खालि जों मोसौखौ खुलुमो, मोसौनि फुजा होयो, मोजां जानाय बेसाद होयो आरो दोनदाल गोदानबो ओइदिनखालिनो गानहोयो। मोसौखौ जों लोखि होननानै सानो। बे बोसोरसे रंजाखांनायनि उनाव बोसोरसे गोदान बोसोराव जों उद्धार जानो थाखाय लोखिखौ जोङो मोजां साफा खालामनाय जायो आरो फुजिनाय जायो। अखानायै 1 खालार खालि सिखारनानै जोङो गेदेरखौ खुलुमनाय जायो, उन्दैखौ अननाय जायो। बेफोरबादिनो बोसोराव खेबसेल' फैनाय बे मोनसे फोरबोखौ जों बेफोरबादि सोमोन्दो लायाब्ला जानाय नङा। जों लायो आरो लाबोगासिनो दङबो, लाबायबो थाथारनांगोन। बे धोरोमजों लोब्बा गोनां आरो बे हारिमु बैसागो होननाय मोनसे बेसादा जोंनि देहा मोदोम सोलेर हारा रोदा बेजों सोमोन्दो गोनां। बे हारिमुआ ओरैबादि जा बुस्थु समाजाव बेरखांदों बेखौ दान्दिसेनो जोङो फोरमायनो हानाय मोनसे लामा। हमनानै ला दिनै संसार जाबाय हादों, बिसि फिसाय नांलायदों। बे खै बोसोरनिफ्रायबा नांलायदोंमोन, नाथाय मेथाइ दोंसेजोंनो जोङो फोजोबनो हायो। सबाय ओंख्रियालाय मानोथो संख्रि गोबाब, संख्रिबो जालायनो संसारा। आयै दहाय स्वामि बाबु गाबनायावसो संख्रिया गोबाब जादों ओंख्रिया। बेबायदिनो अनेक रुवाथि थानाय लावखारनि मेथाइ गोबां बेफोरबायदिनो द्लाम दं। बेफोर जोरबाय थाथों आरो बे जोरनाया जोरबाय थागोन। जाक जम'आ बैसागआथ' जोरगोन, नाथाय बेखौ जोङो जाक जम' गासैबो नुजानाय फैबाय थाबासो जों जाक जम' गावनि देरगानायखौ खोन्थैनो हागोन। आरो आं बारा बुंला, खोथाया टाइमा गैथारला, मोनाबिलि नंला, बेलासि जाफिनसै, फुंबिलिसो जाफिनसै। उनाव मोजां खनगिरि आर्टिस्टफोर दंसोगारो। दा बेनिखायनो बैसागुखौ जों फालिबाय थानांगोन, बे फैबायानो थागोन। बेखिनिखौ नाजानाय बैसागो फोरबोखौ जोङो फालिनो दानागार, बिमा बिफाखौ खुलुमनो दानागार। बेखिनिखौल' आङो गासैनावबो आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेखौनो फोजोबबाय आरो बिनिफ्राय दा खालामबावबाय। साइलाराम हिसाबै बोरायब्लाबो बैसागोनि नङा, गोसथोनायजों खननानै दलर थाखाय
सिरिलांबाय आवजार बिलाइयालाय खिलिहांबाय मान्दार बिबारालाय खिलिलांबाय आवजार बिलाइयालाय खिलिहांबाय हरगोन रायजोफोर आङो दिनैनि देंखो मोनाबिलिखौ बेयावनो बेखेवनानै दरजाखौ खेंना होनाय जाबाय।